Hello friends, good evening. बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय. लोगोफोर, नोंथांमोननो दिनैहाय आङो गुजि बागान मा थांखो फैदो ओरैजाय फै. लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोननो जोंनि खाथियाव गुजि बागान दङ. बिबार बारनानै जोबोद समायना नुबाय. गोमो गोमो बिबार बारजोबबायानो. जोबोद समायना नुबाय आरोना. नोंथांमोनहाबो बेखौनो नायनानै दिनैहाय एसे गोसोआव गोजोननाय लादो. अब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै. लोगोफोर, जानांगौ नोंथांमोनहा नुनानै एसेब्लाबो गोसोआव गोजोन मोनबाय.